हेल' गाइस, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो YB एपनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों। YBY फान आरो बयबो मानसिफोरानो बांसिनानो हाबगासिनो, खामायगासिनो एसे एनै। ओमफ्राय सोरबा सोरबा प्राइज मोनबाय, कारफोर मोनबाय। जाय जाय मानसिया बारा बारा बयनिख्रुइ बांसिन मानसि सोनो हादों, बिसोरो खामायगासिनो। इभेन्टबो जाबाय थायो। दाख्लै गुवाहाटियावबो जादोंमोन, सापुरियावबो जादोंमोन। ओमफ्राय आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव आंनि माबाखौ होना दोनखागोन, रेफारेल कडखौबो होना दोनगोन। आंनिफ्राय नोंसोर नोंथांमोना थाङोब्ला नोंथांमोना प्रफिटखौ लानो हागोन, प्रफिट खालामनो हागोन। आरो आं सब डिटेल्स खोन्थालांजोबगोन नोंथांमोननो। मिनिमाम डेप'जिटआ 6000, ओमफ्राय बेनिफ्राय 1 लेखसिम दं। आरो दानिया नायलांदो नोंथांमोना। आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे बेफोरबायदि आर्निं खालामनायनि नलेज मोनबाय थायो। आरो शेयार खालामना हो लोगोफोरनो, जाहाथे बयबो खामायजोबनो हायो। आं बेखौनो सानो। दानिया नोंथांमोना नायलांदो। आरो दानिया जों YBY आव फैबाय, खुलिना लाबाय। खुलिनाय लोगो लोगो बिदि ओंखारबाय। ओंखारनानै नोंथांमोना पासवर्ड होखांनायनि उनाव नोंथांमोना जेथिया बेबायदि खुलियो, जेब्ला बेबायदि खुलिगोन ना, होमबा सेकेन्डआव डेप'जिटआव थुदो। थुनानै नोंथांमोना बेसेनिखौ सेलेक्ट खालामो, नोंथांनि गोसो। ओमफ्राय कन्टिनिउ होनानै आगो बारायलांबानो स्केनार फैखागोन। स्केनाराव मोनबा अपसन फैयो। आंथ' दा फैसा सोथ'वा नालाय, नोंथांमोननो बेखौ देखायनो हाथ'ला। इजिखा। मोनबा स्केनार फैयो। मोनबा स्केनारनि मादाव मोनसे स्केनाराव नोंथांमोना फैसाखौ सोना होदो। होमबा नोंथांनि वालेटाव हाबफैबाय। हाबफैनानै ओमफ्राय 8:30 जानाय लोगो लोगो नैबे चेनेलाव थांदो। थांनानै प्रडाक्टखौ नायदो। नै प्रडाक्टआ इउएनआइ डाइरेक्सना फुड, दिनैना एसेबांमोन आरो बिदिमोन। ओमफ्राय बेक फैनानै बे मार्केटआव फैनानै इउएनआइ याव नागिरदो। ओमफ्राय पुट बा पुट, कल बा कल थुदो। आरो बेयाव मा लिरनाय दं बेखौ नायनानै, पुटमोन नालाय पुटआव थुनांगौमोन। आरो बेखौ जों थुखांबाय। सानफ्रामबो हरनि 8:30निफ्राय स्टार्ट जायो आरो 9था 9:30सिम। ओमफ्राय बेफोराव जेरावबो थुनाङा। ओमफ्राय बेयाव इम्परटेन्ट रुल्सफोर दं, बेसेबां बेसेबां मानसि सोबा बेसेबां बेसेबां पारसेन्ट मोनो। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। मेसेज हरनो हायो नोंथांमोना गुदियाव माबा मोनसे प्रब्लेम जायोबा। ओमफ्राय बे मियाव आपडेट उइड्रल बेंक दं। बेयाव नोंथांमोना एकाउन्ट नाम्बार होनो हायो उइड्र खालामनो थाखाय। उइड्र खालामबाथाय बेयाव उइड्र खालामना होबानो जाबाय। फार्स्टथाराव आपडेट उइड्रल बेंकआव थुग्रोदो। थुनानै नोंथांमोना बेयावनो नोंनि बेंक होदो, बेंक एकाउन्ट नाम्बार, IFSC code होदो। ओमफ्राय उइड्र खालामनो हागोन। आरो नोंथांमोना पेरल रेकर्डस, नै आं बेसे बेसे रेकर्ड लाखिदों, एसेबां लाखिदों रेकर्डखौ। नै उइड्र खालामनाया आंना नै एसेबां साक्सेस। नोंथांमोना नायनो हागोन। नै एकदम जेनुइनथार, जेनुइन आरो बेयो। ओमफ्राय फाइनान्सियेल रेकर्डस दं। नै आं सोनायफोरा, नै आं जेथिया डेप'जिट खालामदोंमोन, बेयो उइड्र खालामनायनिया नै एकदम जेनुइन साक्सेस जाजोब्बाय। नोंथांमोना नायनो हागोन। नै साक्सेस देखायजोब्बाय। बे जाहैबाय हिस्ट्रि, बेसे बेसे हाबनाय, बेसे बेसे लस जानाय, बेनो। नोंथांमोनाबो ओंखायनो दिनैनिफ्रायनो, दानिफ्रायनो लिंकआव थांदो। थांनानै आं डिसक्रिपसनाव नायग्रोदो। ओमफ्राय लिंकआव थुनानै क्रमाव थांखागोन, डाइरेक्ट थुना होदो। ओमफ्राय 2261264, बेयो आंनि स्क्रिनाव होना दोनखागोन, आं थामनेलाव नुखागोन नोंथांमोना। आरो डिसक्रिपसनावबो दंखायो नालाय, बेनिफ्राय नोंथांमोना होबानो जाबाय। रेफारेल कडाव बेखौ हो, होमबासो नोंथांमोना 500 रुपिसखौ मोननो हागोन। लोगोफोर, 100% जेनुइन। नोंथांमोननि वालेटाव 500आ प्लास जाहैगोन। आरो जेनेबा नोंथाङा 6000नि डेप'जिट खालामोबा नोंनाव 6500 जाहैगोन। 10,000निबा 10,500, 15,000बा 15,500, बिदि 500आ एक्सट्रा प्लास मोनहैगोन आरो जुदि नोंथांमोना आंनि लिंकनिफ्राय थाङोब्ला। बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। कमेन्ट खालाम, शेयार खालाम, लाइक खालाम भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो नोंथांमोना आंनोबो फोरमायहरनांगौ कमेन्टनि गेजेरजों। ओमफ्राय साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि आर्निंनि नलेज मोनबाय थानो थाखाय। गोदान गोदान एप्स फैगासिनो, नोंथांमोना खामायनो हाबाय थागोन। दिनैनि खिनिया एसेनोसै।